खुलुमबाय स्टुडियो दं आखिलि कां ब्रह्म दख'र एबसुआ सुबुं सांग्रांथिनि थाखाय मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बिश्वनाथ जिल्ला सोनाब बिश्वनाथ दख'र एबसुआ सुबुं सांग्रांथिनि थाखाय मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुनगोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै दख'र एबसुआ मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। गुबुन गुबुन समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन दख'राफोराव सुबुं सांग्रांथिनि थाखाय मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै दख'र एबसुआबो सुबुं सांग्रांथिनि थाखाय मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। गोग्गो सोलोंथाइजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय, लाइमोनफोरखौ जौ जुवा ड्राग्स बायदि फेग्रा बेसादनिफ्राय गोजानाव लाखिनाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय, सांग्रांथि गैयै गारि मटर सालायनायनिफ्राय जानगाराव दोननाय आरो दायना दायनि एबा खोमसि फोथायनायखौ फोसाबनाय, हिन्जावसाफोरखौ आथोनारि नारसिननायनिफ्राय रैखा खालामनाय थांखिजों मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोनाब गफुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मावख'निफ्राय जि मोनसे बाइक हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानबा जाबाय लेन्थारै बिथांमोना लागासिनो दं गुबुन गुबुन दख'राफोराव। दा बेबायदियैनो दिनै बे मोनसे दख'रानिफ्राय बे हाबाफारिया जागायबाय। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बेबायदि थांखि आरो नोजोर दङ। बे हाबाफारिखौ लानायजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा रायजो राजाफोरनो मेसेज बेबायदि होदों जे फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बर' हारिखौ गेरेमसा महरै गायसननाय, बे बर' हारिखौ गेरेमसा महरै गायसननांगौब्ला जों बयबो खौसेयै ज' जानानै जोङो खामानि मावनांगौ दङ। दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खामानि, बे खामानिया जोबनानै थाङाखै आरो जोबगोन बेबायदि नङा। दा फैबाय थानाय समावबो जाहाथे रायजो राजा आइ आफाया बयबो सहाय सहयोग खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि लानाय बे थांखिखौ अरायबो लोगो होगोन, अरायबो मदद खालामगोन। दा बेहाय जोङो नुदों समाजाव गोबां गेनाखान्थि दासिमबो सोलिगासिनो दङ। बेहाय उन्दै बैसोआव हाबा जानाया दासिमबो जोंनिफ्राय जोबाखै, जौ लोंनाय हुदाया दासिमबो जोंनिफ्राय जोबाखै, फरायसाफ्रा ड्राग्स जानाय हुदाया दासिमबो जोबाखै आरो फरायसाफोरा जेरैबायदि फरायनांगौ बेबायदि गोसो होनानै फरायनाय दासिमहालागै दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैनाय बायदि जायाखै। दा बर' गामिनि बाथ्रा बुङोबा बर' गामिया गोबां गोग्लैसोनाय, बर' रायजो राजा आइ आफानि न'खरखौ बुङोबा बर' रायजो राजा आइ आफानि न'खरा गोबां गोग्लैसोनाय। गुबुन हारिनि सुबुंफोरनि रुजुनायाव बर' सुबुंफोरा थानाय जि ओनसोलफोर, बे ओनसोलफोरा गोबां गोग्लैसोनाय। लामाया मोजां नङा, दालाङा मोजां नङा, जेबो सरकारनिफ्राय सुजुग सुबिदा मोनाखै। दा थेवबो जोंहा हारि हिसाबै थांना थानो थाखाय गावनि थांलाय फैलाय खालामनाय लामाखौ थिग खालामना लानांगौनि माखासे बाथ्रा जोंहा दङ। गावनि न' बांखौ जोङो मोजाङै थानांगौ, बेमार आजारनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय साफा सुफा खालामनानै साबना हामना खालामनानै लानांगौनि बाथ्रा दङ। आरो बेबायदिनो जोङो रांखान्थि बिथिंखौबो एसेबाबो मोजां खालामनो थाखाय जोंहा दिनै गोनां जानानै फैबाय। गाबोन सबनिया जोंनि बर' गथ'फोरा गोबां बेबायदि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों गोसो होना फरायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नुनाय जि सिमां, बे सिमाङा जाहाथे मोगथां महर मोनो आरो बैखौनो मोगथां महर होनो थाखाय रायजो राजाखौ लाफानानै दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाइक सालायनाय जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। आरो बेजों मेसेज बेखौनो होदों जे फैबाय थानाय फुजा, दुर्गा फुजा, लोखि फुजा आरो कालि फुजा, बेहाय जोंनि बर' लाइमोनफोरा बर' रायजो राजा आइ आफाया जाहाथे नांनायनिफ्राय बांसिन गोसायै गारि सालायनानै जाब्रबथाय जानानै जाहाथे रावनिबो जिउ खहा जाया आरो रावबो नांनायनि बारा जाहाथे फुजा मेलायाव बेरायनानै फेग्रा बेसाद लाया, जानाय बेसादफोरखौ नांगौनि बारा जाया आरो गावनि जखा बायदियै जानानै गावनि जखा बायदियै बेरायनानै गावनि जखा बायदियै जाहाथे न'सिम मोजाङै सफैफिननो हायो, जेबो बेबायदि बेले बेजे जाहाथे थासारि फुजानि समाव जाया, बेखौनो सांग्रां खालामनो आरो आबाद मावग्राफ्रा आबादखौ मोजां महरै मावनांगौ, लेखा फरायग्राफ्रा लेखाखौ मोजां महरै फरायनांगौ, बेफार फालांगि खालामग्रा सुबुंफ्राबो बेफार फालांगिखौ मोजाङै खालामनानै ग्रोम ग्रोम बयबो जाहाथे जोङो हारि हिसाबै न'खर हिसाबै थांनानै थानो हायो, बे मोनसे मेसेजखौनो दिनैनि बे बाइक हानजा सुरनायनि गेजेरजों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानो होदों।
दिनैसिम जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जागायजेननाय गहपुरनिफ्राय लानानै दिनै जों सोनाब बिश्वनाथ दख'र एबसुसिम मोनबा जाबाय। दासिम जोङो बे हाबाफारिखौ लाबोगासिनो दङ आरो गाबोनबो जोङो क्लजिं सेरेमनि दङ। जोङो नदुवा दख'र एबसुआव जोङो बिराद गेदेर मोनसे बाइक रेलि सालायगोन। दा बेयाव आङो खावलायनो सानगोन जेन जोबनाय समाव गासिबो रायजो राजाफ्रा जोंनि बेबायदि जिहेतु जोंनि समाजाव नुजानाय माखासे समाज बेरेखानि हेंथायै जिखिनि मोनसे हाबाफारि मावनो लादों बेयाव बयबो जेन सहाय सुजुग खालामो आं बेखौनो खावलायो। गोजोन्थों।